Hả? Có là gì?
जोंहा जोंसार अफिसियेल सफैनो हादों। आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जोंसारनिसिम ओइ होननानै बुंहरदों आरो मा जाखो ब्र' जा जोंसार अफिसियेला लाइक दानो थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय। गैयालै आंनि बेयाव मानसियानो फैया। गासै उन्दुलांखांबावनानै औ एसे हासुनानै नोंलाय ओंखायनो थायाखै गथ'आ गोजांनायाव दै गोजांनायाव मानो सिरि थायो मा गोजांनायाव सिमा जि गोसा होबा खोनासंजागौमोन। हां फैनायसै बिफाखौ नाहरदोंमोन नाहरा नोमफाया नोंखौ मोखांजों जायाखिसै मा बाबा हालांगा
고정탄 저거 지금 그러시나요? Sikra? Ale? boleh? Ini masih salam baik. Salam dia, pulang juga. Kita jalan. गासिबो आलायारन थियेटारखौनो नायहैजोबथारबाय नामा? जों गामिनिया Iya, iya. Iya, iya, iya. Balik. Balik ke? Hujan. Hujan ya.
ओरै थेन्थ्रायगोन दा ओरै माथो जाखो आरो हासुबावगोन नामा खिबावगोन नामा जिखौलाय मानो जोखो नांगौ जाखो नोङो मा जाखो गाबसिनलाय दं गाबसिनलायदों खननैसोल' जोबसिगोन जोबला आखायाथ' मोसाबाय थायो आं नुजाया नालाय नों बिदिया बोरथाखो एखे नुजाया मोनसे बबाव दं दिनै जिखौ माबायदि जानो माथो दोरोदबाय थायो बेलाय दाबो होनना साहा
표정이 어떡하삼? 요즘 힘드네. 표정 빼한테.
알았어. 응. 이렇게 있으면 할 수가 있고. 알았어. 왜 하라. 응. 사부상 빌려주세요. 할 수가 없는. 비시 할 수는 하든. 응? 비시 할 수는 하든. 응? 그러잖아요. Hunduan da mana hundu hin. Mana hundu hin la. Hey, hey, 그러잖아요. 응. 아, 아, 그래서 예, 그런 말이에요. 신난다. 이제 또 없네. 아,
제가 꽁으로 있는 거라면 맞춰서 얼마야 뭐 이렇게 얼마나 이 장면만 자꾸 보면 I think this is right. 잘하네. 안 돼. 안 나네. 안 돼. 응. Very 비싸지. 주시는 근데 음. 맞춰네.